सुनायमोन मोनबा मोजां जागौमोन। आं हस्पिटालाव सासे डक्टर जंबायमोन आरोखि। क'क्राझार हालामनि सासे मुंदांखा दामजु दामगिरि टिंकु गयारिया गोब्राब बेरामाव गोग्लैसोना दं। क'क्राझार सोहोरनि साखाथि मागुरमारि हाखरबारि गामिनि थागिबि राफोद गिटार दामगिरि टिंकु गयारिया थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो पेरालाइसिस जानानै थाबायनो हायै थासारियाव दं। रांखान्थि आंखालनि थाखाय बिथां टिंकु गयारिया जौगा थाखोनि फाहामथाय लानो हायाखै। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा गिबियाव प्रेसार स्ट्रक जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो गोबां फाहामथाय लादोंमोनब्लाबो बिथांनि फारसे आखाइ, फारनैबो आथिंआ पेरालाइसिस जानानै थानायाव बिथांनि देहाया मोजाङाव फैफिनाखै। बेराफारसे रांखान्थि आंखालनि जाहोनाव बिथाङा जौगा थाखोनि फाहामथाय लानो हायाखै। मोजां रोखोमनि फाहामथाय लायोब्ला बिथांनि देहाया मोजाङाव फैफिनगोनखौ मिजिंथिनो हायो। मख'बावनो गोनांदि बिथां गयारिया गोबाव समनिफ्रायनो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि गोबां हाबाफारिफोराव बाहागो लानानै गिटार दामबोदोंमोन आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि हारिमु नेहाथारि बिबान रुजुननानैबो खामानि मावबोखांबाय। नाथाय दिनै बिथांनि जिउआव खोमसिनि जोमै साग्लोबसारदों। गावनि फाहामथायनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ हास्थायदों बिथां टिंकु गयारिया। बिथांनि देहाखौ फाहामथायनि थाखाय गोसो अनफावरि सुबुंफोरा हेफाजाब हरनो हास्थायदोंब्ला स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नम्बरनि गेजेरजों रांखान्थि अनसुंथाइ हरनो हागोन। लोगोसे 9954280303 मबाइल नम्बरनि गेजेरजों बिथां टिंकु गयारिनि देहा हालोदखौ खौरां लाहरनो हागोन। थांनाय बोसोर अक्ट'बराव जादोंमोन आं। मा लोमजादों नोंथाङा दायो? प्रेसार स्ट्रक जानानै दङ। दा आथिं आखाइ जाला एक साइड, लेफ्ट साइडआ। फाहामथाय लादोंमोन ना लायाखै? लादोंमोन, लुफैयाखिसै। माखासे मोजां फाहामथाय मोन्दोंमोन, फैसा थाखाया फाहामथाय मोनाखिसै आरोखि। बहा फाहामथाय लाहैयामोन आं नोंथांखौ? गुवाहाटियावबो लादोंमोन, लवार आसामावबो लादोंमोन, गुवाहाटि जिएनआरसिआव थांदोंमोन। दायो हामनाया माबायदियाव दं? मा पर्यायाव दङ दायो? दा ओंखाम जानो हाया। देहाया दुरबलाव दं? दुरबलाव दं। थाबायनो हाया। दा मा खावलायनो सानो जे बिटिआर सोरखार बा हेल्थ डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ जे नोंथांनि देहाखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय? रांनि अनसुंथाइ मोनबा मोजां जागौमोन। आं हस्पिटालाव सासे डक्टर जंबायमोन आरोखि। आं नायजागौमोन आरोखि। डक्टरजों रायज्लायखांबाय आं। देहा नायजानो थाखाय दा थोजासे रां गैया। फाहामथाय लानायाव जे दिनैसिमबो मोजां जायाखै। मथा मथि गुवाहाटियाव थांखादों, 1 लाखनि बारा थांखादों आवगायाव। नैबे समाव मा खावलायनो सानो नोंलाय? गोसो गुदुं जायफोरा नोंथांनि देहाखौ लाबोफिननो थाखाय गरसे गरनै रां हरनो खावलायगोन ना बुंनो हागोन ना? औ, एसे अननानै हरबा रायजो राजाफ्रा आं देहानि थाखाय आरोखि बेखौ खावलायो आं। गयारिनि बिसि हायना गयारि, गामिया हाखरबारि। क'क्राझार मागुरमारि। औ। बेसे गोबाव जाखो लोमजानाया? हाखरबारि। बियो बोसोरनै जाबाय। माबोरै लोमजाजेना बियो? लोमजानाया बोरै जाजेना बेखौ? फार्स्टआव हाइ प्रेसार स्ट्रकजों जादों बियो। ओमफ्राय बोरै जाबावा? बिनि उनावथ' बिनिफ्रायनो थाबायनो हायासै बियो। बोसोरनैयानो जाबाय? औ, बोसोरनैयानो जाबाय। दासिमबो थाबायनो हायाखै। जानाया दाबो बारा जानो हायाखै। दुरबलावनो दं मानसिया? दुरबलावनो दङ। ट्रिटमेन्टनि थाखाय बहा लाङामोन नोंसोरो गिबियाव? गिबियाव जों लवार आसामाव लांदोंमोन। बिनि उनाव एसे गोबाव थानानै माबायाव गुवाहाटियाव लांदों, जिएनआरसि हस्पिटालाव। दा न'आव दोनफैफिननाया बेसे गोबाव जाखो? दा न'आव दोननायाथ' नै आधा बोसोरानो जाफिनबावबाय। जेरावबो लांफिननाय जायाखै? मोनसे माबायाव फार्मासियाव लांदोंमोन जों बिजि थुनो थाखाय। दा दसेल' लानो हाबाय, बेबो मास मोनसे जाबायमोन बिजि थुनाया। जे मोजां डाक्टारनाव लांनो थाखाय दा रांनि आंखाल जादोंना? औ, रांनि आंखाल जादों। सरकार बा गोसो गुदुंफोरनि फारसे मा खावलायनो सानो नोंसिनि न'खरा? एसे अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदोंमोन। बोसोरनै जाबाय। बेखौ फाहामथायनि थाखाय बहा लाङामोन न'निफ्रायलाय? लवार आसामाव लांदोंमोन फार्स्टआव। बिनि उनाव गुवाहाटियाव लांदों, जिएनआरसिआव। मोजां जायाखैना? मोजां जायाखै। दायो फाहामथायनि थाखाय मा बेब'स्था लाखो नोंसोर न'निफ्राय?
फाहामथायनि थाखायथ' दा न'आव रां गैया जाहैबाय रांखौ एसे मोनबालाय जों साबसिन माबायाव हस्पिटालफ्राव लांनो लुबैदोंमोन। मा बुंनो सानो नोंलाय मा खालामनो सानो सोरखारनि फारसे बा गोसो गुदुंफोरनि? सोरखारनि फारसे मोनोब्ला एसे मोजां जागौमोन आरो बेखौ मोजां माबायाव लांनो थाखाय आं एसे अनसुंथाइ लुबैदोंमोन सरखारनिफ्राय। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।